คำเนี่ยอาบน้ำบ้างเลยชาเบิร์นพิมพ์ชาเบิร์นกระชาเบิร์นอาร์มาอาร์พันลู Hello everyone welcome back to my YouTube channel บีชิบะกูบุญยูโนดินชิเคปชิบุพินเลย guys เปิดมาเนี่ยนะบุ้งปลา guys เปิดกูเบามาเนี่ยมานะบุ้งมันเลย gift ทารานี่ region ดอง guys เปิด last ini kuntalang genang guys เปิด tarpada kan hinjawa आंनि दारि खानाय सिनना होजोबदोंमोन बिनि दुखुजोंनो भिडिअ सिडिअ खालामाखैमोन आं गाइसफोर ओमफ्राय दारिया एसे लावबाय दायो माने टिउबलाइटजों सरि माय गड साइकेल टिउबजों खाथाबनो हानाय जाजेनबाय ओरै मोनसे ओरै गेजेराव मोनसे खानो हानाय जाजेनबाय दारिया माने गाइसफोर दारि खानायखौ थाबासो इन्टारटेनमेन्ट जाया आंहा लानथ' दारिखौबो लानथ'खौ सिना होजोबनायाबो सोरबा गोदाव सोरावनो थाखा सोरखौबा सोबानांगौ सोरखौबा सोबाना सरि एनिवे गाइसफोर दिनैथ' मा होनना बुङोमोनलाय 15 आगस्ट ना 15 आगस्टनो गासैनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे दे गाइसफोर बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबांबा गोबाव उनाव नायनो होननानै आंनि इन्टारटेनमेन्ट ब्लग चेनेलखौहाय सरि आंनि इन्टारटेनमेन्ट भिडिअखौ नायनो होननाया दिनै फैलायबाय गाइसफोर जोबजासिम नायलांदे गाइसफोर दिनैनिफ्राय गाइसफोर ओरैबायदि मोनसे मा होनना बुङोमोनलाय माबा सिलायलायनाय गेलेदों गाइसफोर सिलायलायनाय मा होनना बुङोमोनलाय जोला जोसि जोख्रुबलायदों नायनो थांनो नागिरदों फाइनेलनो नायलांदों गाइसफोर ओइ बाय नोंसोरो टाटा सेसलै सयथिनोबो गाइसफोर आंनि आमाचना गेदेर आंनि आमाचना आं थांनोसै आं थांनोसै मादो आं एकदम गोबोरसो मोनगोन दे मादो सनादो नोंसोर ओंखाम ओंख्रि जानानै आरामसे उन्दुलांदो दोहैनो बोरमा खासि लाबोनाया बोरमा खासिजों मे जानानै उन्दुलांदो मा सनादो चलो गाइस बिब'नोबो हरबाय Indo फास्ट पाले लगे खामानि गैया गाइसफोर खामानि गैया बल खेल फाइनेल मोननो माबा 15 आगस्टनि माबा हांसोजों बोरमा खासिजों गेलेनाय बायदिसो खामानि गैया फैबाय आं गाइसफोर जे खुलाबोनासो आङो इमान खस्थ' वाल गोजौआव गाखोनानै नायबाय खामानि गैया भिडिअ खालामबाय थायासै आं दा न' मोनफैबाय गाइसफोर आनै नोंस्रा माब्ला बिहामजो लाबोगोन होननायमोनलाय जोंहा आनैया बिहामजो लाबोसिगोन माब्ला लाबोगोन होननानै खालमानसै आंहा हाथायानो गंसेसो बियो बेनिफ्राय गाइसफोर आंनि न'आव ना गोरान खावनानै मासे गोथै सदों र' गाइसफोर बेखौ गारना लाग्रोनि आं दे बुंथासाला नों आंनि ना गोरान खावना जाग्रा दालाय मानो मोन्दों साला सुवाद थैमाराखै ओइ लाबो सिखा लाबो सयथिनोबो बेखौनो दे आङो एकदम पिस खालामना एवना जालायगोन आं सयथिनोबो साला हदायनो आंहा बिखुनजो हदाय ना गोरानखौ खावना जाबाय थायो बियो गाइस ओइ बेटा माबोरै दङ हेल' टुटु गया रे बेटा ऊपर में ये अवस्था गैयालै बेटाया साला नोंलाय मानो आंनि ना गोरान खावना जाबाय थायो हा बेटा आंनि ना गोरानखौ मानो खावना जाबाय थायो नोङो दा मोनदोंना नोङो राबन ड्रागन फ्लाइनि आखायावनो बहा गबाव नोंलाय नहीं मजा आया
तुमको मैं क्या करेगा साला कृष्ण कुटु फाय नोंसोरो आं बेदर जाहोनो हाथारालै जाम्बाफोरखौनो जाफै है साला इले जाफै कुटु फै जाम्बाफोर जाफै थाब नै है साला रानना होनांगोन गासिनोबो ससे है साला कम कालु जा जाम्बाफोर लरगफोर स' एनिवे गाइसफोर गोबावनि उनाव दिनै एसे माने ब्लग बानायदों नालाय मोनसे दा माने मा होननानै बुंगोनलाय मा होनना बुंगोन टाइटेलाबोथ' नोंथांमोना मिथिखादों जानला मोनला लाला बंसा गोबावनि उनाव दिनै बानायनायखाय बारा थिग जायाबो जानो हागौ दे गाइसफोर बिनिफ्राय गासिबो दिननिफ्राय मोजां फैबाय थासिगोन गाइसफोर नायलांबाय था बेनो साबस्क्राइब खालामना लायाखैबो खालामना लादो बे दा हरबो जाबाय नालाय गाइसफोर दिननि थाखाय दोनथ'नोसै गाइसफोर दा आपल'ड होनांगौ नालाय भिडिअखौ